सार दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै एसे फोरमायनो दिनै गसाइगावआव मार्केट कमप्लेक्स इनागुरेसन खालामगोन आरो बेजों लोगोसे गसाइगाव ओनसोलाव गोबां माखासे जोंहा टाउननि जौगानायनि खामानि मावनो आखायाव लादों जोंनि जि आरबाननि इएम उइलसन हासदा बिथाङा गसाइगावनिनो दा बे हिसाबै फैगौ 3 बोसोरनि गेजेराव 150 करोड़ रां खरसा खालामनानै गसाइगाव टाउनखौ मोनसे मडेल टाउन हिसाबै डेभेलप खालामनायनि थाखाय आखायाव लादों आरो बिनिनो गिबि खामानि हिसाबै दिनै बेवहाय टाउन कमिटिया लुनाय बा टाउनाव लुनाय मोनसे मार्केट कमप्लेक्सखौ इनागुरेसन खालामनाय जागोन बिनि उनाव मा जेंनाफोर दङ टाउनाव बेखौ सावरायनानै फैबाय थानाय बोसोरथामाव बेवहाय ड्रेन बानायनांगो बेवहाय माने अडिटोरियाम बानायनांगो बेवहाय ओपन जिम बानायनांगो लाइब्रेरि बानायनांगो जा बानायनांगो बानायजोबनो थाखाय मोनसे मास्टार प्लेन खालामनाय जादों सार खोनानो मोन्दों हाग्रामा महिलारि सारा बिजेपिआव जोगदान जाहैबाय दा बिथाङा बिजेपिआव थांनायावहाय इउपिपिएल दोलो जानानै माबा मोनसे खहा जागोन नामा आं बे बाथ्राखौ मिथिया बिथाङा बिजेपिआव थांदों ना बहा दङ आं बेखौ मिथिया दा बेखौ बुंनाया आंनि थाखाय मोजां जानाय नङा जेब्ला आङो मिथिगोन अब्ला आंनि बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायगोन बर' जोहोलावखौ लानानै एनकाउन्टार खालामनायनि सायाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों बेखौ लानानै पुलिस प्रशासननि गोजौ थाखोनि आसामनि अफिसारफोरजों आङो मैयानिफ्रायनो रायलायबाय थादों आरो थाबैनो बेखौ बिथांमोना इनकुवारि होनांगोन होननानै बुंदों खारन जोङो रावबो दाय गैयै लाइमोनफोरखौ जिउ थांनायखौ जों लुबैया दा ओंखायनो थाबैनो बिनि सायाव इनकुवारि जानांगौ आरो जाय गोरोन्थि बेखौ एक्सन लानांगौ बेखौ जों बुंनाय जादों नाथाय बेजों लोगोसे आं मोनसे खोथाखौबो बुंनो सानो दिनै नंबाबो नङाबाबो 2-3सो सेंग्राफ्रा ओंखारनानै सिलाय लानायनि खोथा बुंबाय थानाया मोजां जायाखै मानोना हारियाव दायो गोजोन नांगौ जौगानाय नांगौ जोंहा एनडिपिनि गोरोबथा जानायनि उनाव दिनै 274 केस अलरेडि उइथड्र जाबाय माखासेनि केसाबो उइथड्र जानायनि लामायाव बिथांमोनखौ जोङो जायफ्रा दिनै एनआइए सिबिआइनि केसाव गोग्लैना दङ बिथांमोनखौ बर'नो थाखाय नाजाबाय थानाय जादों आरो खोब खम समनि गेजेरावनो बिथांमोनाबो ओंखारबोगोन जों फोथायो आरो बेजों लोगोसे 4000 एनडिपिनि केडारफोरखौ लिडारफोरनो रिहेबिलिटेसन होनायनि थाखाय इतिमध्य आसाम गभर्नमेन्टआ थांखि लादों दा बेफोरबायदि थासारियाव जोङो जि समाव माखासे जेलाव थानायखौनो बर'नो नागिरदों बेवहाय गोदानै आरो सोरबाया सिलाय लानानै ओंखारबावोबा बिनि थाखाय जि गाज्रि थासारि जागोन बेखौ बयबो बुजियो दा बेनिखायनो आं खावलायो लाइमोनफोरखौ जाहाथे गोदानै हाथियारजों गेलेनायनि बे बाथ्राखौ साना हारिया रांखान्थि समाजखान्थि जेरावबो जौगानांगौ सोलोंथायाव जौगानांगौ बेखौसो गोसो होनो थाखाय आं बयखौबो खावलायदों আমাৰ বিজেপি আৰু ইউপিপিএল দলৰ সকলো কেন্দ্ৰীয় সমিতি জিলা সমিতি আৰু ব্লক পৰ্যায়ৰ সকলো বিষয়ববীয়াসকল আৰু ইয়াত উপস্থিত সকলো ৰাইজ ব্যৱসায় সমিতিৰ পৰা আৰম্ভ কৰি যিমান দলসকল সকলোকে আমাৰ ফালৰ পৰা প্ৰথমতে নমস্কাৰ ধন্যবাদ আমি নথৌ আনন্দিত আজি আপোনালোকৰ মাজত আহি কাৰণ আপোনালোকৰ দীৰ্ঘদিন ধৰি এটা দাবী আছিল যে এইখন যিটো মাৰ্কেট কমপ্লেক্সটো হৈ গৈছে এই মাৰ্কেট কমপ্লেক্সটো অতি শীঘ্ৰে উদ্বোধন হ'ব লাগে উদ্বোধন কৰাৰ কাৰণে আৰু এইখন কমপ্লেক্স আজি উদ্বোধন কৰা হ'ল আৰু আমি নথৌ আনন্দিত যে এটা ডাঙৰ কমপ্লেক্স হয়তো অকণমান কাম বাকী আছে আমি অকণমান চাই আছোঁ যে ওপৰ ফালে অকণমান আৰু কাম বাকী আছে হয়তো আমি কাম কৰি যাম